Domini saha baगानावसो दं नै दा domनि बारबोनानै जोङो नैबे दा जोङो निकासि मोनबाय दलं नै जों दा थांगासिनो दं नोंथांमोननो जायगा दिन्थिनो थाखाय सौकियाव थांगासिनो दं सौकि ना मा होनो सौकियाव थांगासिनो दं दा जोङो domनि फैदों नै domनि साहा बागान मोनबाय दा जोङो domनि बाजारनि सानजा दावखोगासिनो दं जोङो दा domनि बाजारनि नैबे पिस सानजाखैजा आगान सुरलांगासिनो दं जोङो सौकि फारसे लेफ्ट राइट साहा बागान गोजा जों दा साहा बागाननि गेजेराव दं साहा बागाननि गेजेरावनो नैबे आरो जोङो बांगालपारा गामिखौ मोनबाय बांगालपारा गामियाबो जोबोद समायना नै नोंथांमोना नायलांनो हागोन लामायाबो ओरैबायदि माने बिराद साफा जाबायना एकदमबारे पिस गोजा लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर फैयाखैबा फैनानै नायफैनो हागोन साहा बागानाबो जोबोद समायना नायनो बिराद समायना नायबाय माब्लाबा शुटिं लानो फैनांगोन बेवहाय बिराद समायना बिराद माने खरे न' दं एकदमबारे सिथाबलायनाय न'खरा बिसिना बिदिनोखा न'खरफोरा ओरैनोबाबो नै बिराद मानसिफोराबो जोंनो थाङा लामायाव बिराद बाइकखौबो बारा जनो जाया माने नै जों आवगायगासिनो दं दा मोनफैबाय जोङो फैयै फैनानै जों दा साहा बागान लास्ट जोबसिगोन माने लास्ट जोबनायाव जोङो दा ब्रिज मोनसे मोनसिगोन ब्रिजआबो नै ब्रिजखौ मोनबायानो जोङो नैबे ब्रिजआ बारा माने कमप्लिट जायाखै बिराद गोबाव जाबाय माने ओंखाराखै दाबो बिराद गोबाव जाबाय माने खुरखाजोब्बायलै लोगोफोर दलङा दैलाङाव फैजानाय नङा बायदि मोनदां नै हा खुरखाजोबनाय दलङा गब्र'गोनसो बायदि मोनदां दा जोङो बे दलंखौबो बारबोनानै जोङो आरो बारबोबाय जोङो दा निकासिया बारा गोजान गैला माने जों निकासिखौ मोनसिगोन जोङो लेफ्ट साइडखै गिदिंनांसिगोन निकासिखै थांनांसिगोन जों दा जों बिदिब्ला दा जोङो निकासि मोनबाय निकासि नैबे नुनायफोरानो जाबाय निकासि बाजार मोनबाय जोङो निकासि सक दा जोङो फैनाया 10 जन जादों 10 जन फैदो दिनै सौकिया गावस्रालांनोबो हानाय दा निकासि मोनदो नै जोंहा दायफरा बिथाङा सलायनायाव बिराद गोसो होगासिनो दं दा बिनो डाइरेक्ट सौकिखौल' नोंथांमोननो दिन्थिसिगोन आं माने दा ओरैनो ओमफ्राय निकासिखौ नायदो सोरबा नुफेराखैबा निकासि बियो निकासि बाजार जोबोद गेदेर बाजार जायो बेहाय निकासि बाजार मोनदो बारा गोजान गैला मोनसिगोन डाइरेक्ट सौकिखौल' दिन्थिसिगोन आं नोंथांमोननो नायलांबाय था फाग्ला मा दलङालाय गिलु बालुब्रा थांगोन नालै बमा होनानैसो उरायनाय ना मानायसोब्रा दलङालाय जारलालै बिसानो बाइखेबदों माने नै एसे खोन्थिना होनाय बाइखेबनायखौ ओइ जाबो खोनसे एनै बरिया सना जागायबायानो नै लोगोफोर बिबो सौकिखौ मोननि सिगांनो नैदि मोनसे मोनग्रोयो दैमा दा बेखौनो एसे दिन्थिजाबाय नोंथांमोननो मोजाङैबो बरियानो नै नायनाला एकदम गोजौ थांनोबाथ' बरिया जागौमोनलै नोंथांमोननो दिन्थिनो मोनबा आंहा गोसोआ एसे गोजोनगौमोनलै लोगोफोर दा जाबाय आरो थांनो मोनि दा बिथाङाबो दुखु फोरमायबाय दा नेक्स्ट बाराव फैगोन ना फैया नेक्स्टआव फैनांगोन नङाबा आखा थागोन ना दे नेक्स्टआव खिन्थिथारगोन दे लोगोफोर टेनसन लानाङा सौकिखौ माने मोनथारनिसैमोन लोगोफोर नै मोनथारनिसैमोनानो सौकिया बारा गोजान गैलामोन जोंहा लामा ससेयावनो मोनसे जाथाय जाबायना लोगोफोर बे जाथायानो जाबाय माने सौकियाव हाबनो होआखै होननानै बुंबाय नालाय जोङो जोबोद दुखु जाबाय मानसिफोराबो गिदिंबोफिनजोब्बाय बेयावनो जोंनि गोसोआ दुरबल जालांबाय एसे फैयै माने एसे दुखुनांथाव गिदिंबोफिननांनानै दा domनि साहा बागानावसो दं नै न' फिसायाव मानसिफोर जिरायग्रा न'आव हाबना दं दा साहा बागान गेजेराव नै दा नोंथांमोना बेखौनो नायनांसिगोन र' नोंथांमोना सापातखौ नाय गांसे खाना नायनो र' नै जानो हागोन नायालै जाना देखनायनि र' सापातखौ
गोखाथार बिदि सापात बिलाइ नै दमनि एसेबां मोजां भिडिअ बानाय थांगासिनो दंमोन आं लोगोफोर नोंथांमोनखौ दिन्थिलांनो होननानै नाथाय ससेयाव थाङै एसेबां दुखुनांथाव जाथायखौ खोनानानै आं जोबोद गोसो मोन्दों दुखुखौ दा नोंथांमोनाबो नुनो मोनासै नाथाय आङो नेक्स्टआव लाबोथारगोन होननानै सानदों नोंथांमोना भिडिअखौ नायनो रेडि जाना थाखा आं नेक्स्टआव नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो थांगासिनो दं सुकिनि भिडिअखौ